दा बिटिसि सरकारा बेल' जोंखौ एसे लामा सामा बिफां लाइफां बायजोबदों, कारेन्ट पस्ट बायजोबदों। जाहाथे बिटिसि सरकारा बेखौनो अननानै नायहरो, हेल्प खालामो। मैयानि हठात बारहुंखा बे साइक्लन फैनायाव ओरैबायदि न' बां गासिबो बारा सिफायजोबलांबाय, ओरैबायदि थेर बेथेरानो जाजोबदों। ओमफ्राय मोनसेबो मोजां जायाखै, खथिया एकदम फुरा जाजोबदों आरो। दा बेनि थाखाय बिटिसि सरकारा जोंखौ एसे सहाय होयो, बेखौ एसे जोङो आसा खालामो आरो। न'खराथ' फ्राय आंना बारहुंखाजों बायजोबलांबाय, बेनो गय दंफां, जेरै न'आबो थिं उरायजोबलांबाय, माखासे गोबाङानो खथि जाथारबाय। बेनो आरो बिटिसि सरकारा एसे अननानै। औ, बनरगाव जोंनि मैया मोनाबिलिनि बेलासियाव जानाय बेयो घटना। दा बेनो अननानै बिटिसि सरकारा जोंखौ एसे हेल्प खालामो, बेखौनो लुबैयो जोङो, हांख्रायो। बेनोसै। गासैयावबो गामियानो मेक्सिमाम गामियानो फ्राय जाजोबदों बयनावबो। बेनो जा बिटिसि सरकारा बेल' जोंखौ एसे लामा सामा बिफां लाइफां बायजोबदों, कारेन्ट पस्ट बायजोबदों। जाहाथे बिटिसि सरकारा बेखौनो अननानै नायहरो, हेल्प खालामो। गामिनि गावबुरा जानानै आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनाय जायो जे मैया मोनाबिलि 5टा आरो 6टासो टाइमावहाय सोनाबनि फारसेनिफ्राय सानजा फारसे गोबां गिथाव बाथाव बारहुंखा फैदों। आरो बे बारहुंखायानो जोंनि बनरगाव गामियावहाय न'खरफ्रोमबो न'खरावनो न'खौ सिफायलांदों। सोरनिखौबा सोरनाबा थिं उरायलांजोबदों, सोरनाबा दंफां लाइफां बायसिनानै न'खौ होख्रेमदों। दा बाहाय जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु दाहा आरो सहायनांबाय। दा बेखौनो आङो न'खरफ्रोमबो बबेयावबा हाबनानै नायदिंनानै मोननायावहाय आङो नुनो मोनदों। आरो आं बेखौनो दा न'खरफ्रामबो जिअ टेग खालामनानै आं सरकारनि सायावहाय फोरमायनो सानदों। सरकारा जाहाथे अननानै माबा मोनसे राहा मोनो खोमा होननानै, बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो। जोंनि गामियावहाय 163टा न'खर दङ। बे न'खराव मोनसेबो न'खरा बाद जायाखै, गासिबो खहा खथि जाजोबलांदों। दंफां लाइफाङा बिदिनो बहुद रोखोमनि दंफां लाइफां दङ, गासिबो दंफां जाथियावनो दंजोबो। आरो न'खरा सोरहाबा बिदिनो फिसनि RCC न' लुनाय दङ, बेबो खहा खथि जादों। आरो सोरनाबा ओरैनो टेम्परारि लुनाय दं, बेथ' बे एकदम फुरा नेगेटिभफोरबादि नायथावैफोरबादि जानानै गोमोरलांजोबनाय बादि महराव दङ। दा बेखौ आं नुनानै आङो रायजोफोरनिफ्राय जिअ टेग खालामनानै लोगोसे आधार कार्ड लानानै आङो सरकारनि सायावहाय दा फोरमायनो सानदों आरो।